हेलौ लोगोफोर, मा खबर? इसोरनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दङ ना? थ' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना इम'जि फट' माबोरै डाउनलड खालामनो। थ' फ्रेन्ड्स, बिनि थाखाय नोंथांमोना एप्लिकेसन मोनसे नांगौ जागोन। बेखौ प्ले स्ट'रावनो मोनगोन। बेनि मुङानो जाहैबाय PNG स्टिकार होननानै टाइप खालामबानो फैगोन। थ' फ्रेन्ड्स, आंना इनस्टल खालामखानाय दङ, नोंथांमोना इनस्टल खालामनानै ला। थ' होनबा आं एप्लिकेसनखौ अपेन खालामनोसै। थ' अपेन खालामनायनि उनाव बेफोरबायदि अपसन नुजागोन। बेयाव स्टार्ट खालामनानै हो। बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन रमान्टिक बयस, गार्ल्स, इम'जि बेफोरबायदि अनेकथा नुनो मोनदों। थ' नोंथाङा जायखिजाया सायख'। आं रमान्टिकखौनो सायख'नोसै। थ' फ्रेन्ड्स, नोंथांमोना नुनो मोनबाय। आङो दायो जायखिजाया मोनसे फट' डाउनलड खालामनानै नोंथांमोननो देखायनोसै। अब्ला आङो बेखौनो सेलेक्ट खालामनानै डाउनलड खालामनानै देखायनोसै। बिदिनो डाउनलड होननाय मोनसे अपसन दंखायो, बेयावनो डाउनलड खालामनानै होब्लानो बेयो अलरेडि सेभ जाखाहैबाय। थ' बेखौ मानि थाखाय नांगौ जायो लोगोफोर? दा माने जोंना मानसिफोरा जोबोद वाट्सएप स्टेटास बानायो, बेनिखायनो बेखौबो वाट्सएप स्टेटासावबो बाहायजागोन। बेनि उनाव नोंथांमोना बेफोरखौ वाट्सएपफोरावबो शेयार खालामनो हागोन। नायनो हागोन वाट्सएपआव माबोरै शेयार खालामो। फट'खौ मोनसे चुज खालामनानै ला, शेयार होननाय अपसन दंखायो। बेयाव खनसे क्लिक खालामनानै नोंथांमोना सोरनो हरनो गोसो बेनोनो हरब्लानो जाबाय। थ' आं स्टेटास दोननोसै। थ' फ्रेन्ड्स, नोंथांमोनाबो डाउनलड खालामनानै ला। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो फ्रेन्ड्स। गोजोननाय थाबाय। लाइक खालामनो दाबाव, आरो आंनि चेनेलाथ' गोदानखा, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों।